Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel दा आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दङ दा बेवहाय लेटेस्ट आपडेट नोंथांमोना लाबोदों आरो बे भिडिअआ जोबोर इम्पोर्टेन्ट भिडिअ नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय हानायसेबां शेयार खालामना हो आरो लोगोसे जाय नोंथांमोना चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामाखै दासिमबो नैबे Bodo Job Info YouTube चेनेलाव नोंथांमोना खालामनानै लानो हागोन बेनो जाबाय गोनांथार आपडेटआ PMAY-G सरकारि न'नि सार्भेया नोंथांनाव हाबाखै नामा आरो मानो हाबाखै मानि थाखाय हाबनांगौ आरो हाबाबा मा जागोन बिनि सायाव गोबां जोंनि गामि ओनसोलाव सावरायगासिनो गोबां जेराव थाङो बेयावनो न'नि बाथ्राल' सावरायो आरो मोनसे बेनो जाहैबाय अरुणोदय 3.0 आवबो राङा खायसे मोनाखै गोबांथार माने कमप्लेन फैदों आरो बेखौ मा अपसन दङ गोबांथार भिडिअ होबाय आरो बिनि गेजेरावनो गोबांथार चेनेल दङ जोंनि गेजेराव खायसे प्रेक्टिकल नलेज गैया आरो खायसे माने थिउरि नायनानै ओरैनो माने आइडियाजों फोरमायगासिनो बाट आं नोंथांमोना दायो बावहाय प्रेक्टिकल नलेजखौ नोंथांमोना शेयार खालामगोन दा एक्चुअली मैया आं फिल्डआव थांदोंमोन PMAY-G सार्भेयाव दा बावहाय माबादि कन्डिसन दङ आं बेखौ नोंथांमोना फोरमायगोन आरो माब्ला मोनथावगौ बिनि सायावबो नोंथांमोनजों फोरमायगासिनो आरो जायनाव थांदों न' मोनथारगोन नामा आरो जायनाव थाङाखै न'खौ मोननाय नंला नामा बेबायदि गामि ओनसोलाव एक्चुअली गोबांथार माने सावरायगासिनो आरो गिनायबो सोमजिगासिनो दङ दा गोबाव खालामा जों थांगोन मोनसे पर्टेलाव दायो जों मोनसे पर्टेलाव फैबाय आरो फैनाय लोगो लोगो फार्स्टआवनो जों सावरायगोन बेनो जाबाय अरुणोदय दा अरुणोदय एक्चुअली आसामनि स्किम आइजोफोरनि राङारि अनसुंथाइ बावहाय 3.0 आव जायनाखि एप्लाइ खालामदों खायसे खायसे रां हाबाखै बिनि जाहोना जाबाय माखासे टेक्निकेल इस्युआवबो हाबाखै आरो बेखौ दायो कारेक्सन खालामनो बा एक्चुअली ओरैबायदि जाबाय थायो माने मोनसे आइडि थायोथ' बे आइडिया माने DC अफिसनिफ्राय होबासो ब्लक लेभेलाव खामानि मावनो हायो दा आइडिया गेवथ'वाखै नालाय दा बेखायनो जों मा खालामनांगोन DC अफिसाव नोंथांमोना एसे खबर लाहैयो अके DC अफिसाव खबर लाग्रो बेनिफ्राय ब्लकआव अर्डार होबासो ब्लकआव जागासिनो दासान्दि ब्लकआव जाथ'वासैलाय DC अफिसाव थांनानै एकाउन्ट कारेक्सन खालामबाय थां नोंथांमोना बेखायनो नोंनि आधार कार्ड बेंक पासबुक आरो रेशन कार्डआ नैबे रेशन कार्डखौ लांफाथार माब्लाबा रेशन कार्डआबो मिस्टेक जायो डाटा एन्ट्रि खालामनायाव एबा एकाउन्टआवबो जायो दा बेखायनो कारेक्सन खालामना लादो एबा नोंथांमोना DC अफिसाव थांनानै रिक्वेस्ट खालाम होमबा नेक्स्ट 10 जानुवारियाव राङा मोनफागोन आरो जायफ्रा थालांबाय नोंथांमोना दायो मोननाय नंथ'खाला बेनो जाबाय 3.0 जायनाखि एप्लाइ खालामासै नोंथांमोना मोनथ'नाय नंला दा खायसे 1.0 बेनिफ्राय 2.0 आवबो एप्लाइ खालामदोंमोन दा नैबे 3.0 नाथाय खालामासै थ' 3.0 खालामनो थाखायनो राङा मोनाखै दे बे मोनसे बिग इस्यु एबा जाथाय जादों दा बेखायनो खायसे पाब्लिकआ माने एसे आन्दायगासिनो दङ स' बेखौ आं नोंथांमोननो क्लियार खालामबाय गोदानै सोसननाय हाबाफारिया दासिम जाथ'वाखै आरो जेब्लानो जायो नोंथांमोना चेनेलाव आपडेटखौ मोननो हागोन दायो जों सावरायनोसै बेनो जाबाय सरकारि न'नि सार्भेया दा नोंथांमोना गोबांथार गिनाय सोमजिगासिनो एक्चुअली आं मैया गासै 50-60ता माने बेनिफिसियारि भिजिट खालामदोंमोन दा डिपार्टमेन्टजों थांफानानै स' बिनि गेजेराव गोबांथार माने गिनाय सोमजिगासिनो जायनि न'खराव थाङाखै न' मोनला नामा आरो जायनाव थांदों न' मोनगोन नामा गोबां कुइसन जागासिनो दा क्लियारलि मोनसे BCDC-आव हमना ला जुदि 700 दङबा 10% जुदि सार्भे खालामना होदों नालाय ब्लक अफिसनिफ्राय अर्डारा गोजौनिफ्राय फैदों 10% बा 70ता हाउस हल्डखौल' माने सार्भे खालामग्रोदों फार्स्ट लिस्टआव आरो अके माने फार्स्ट राउन्ड सार्भेआव आरो नैबे दानि 3.0 सार्भेआव आरो जुदि अर्डार फैबावोब्ला बेनो जाबाय फिन खनसेबाव थांबावगोन आरो दा जेनाखि सार्भेयार जेनाखि सेकार अके हमना ला सार्भेयार एबा सेकार थ' बिनि मोनसे आइडि थादों स्पेसियेल मोनसे आइडि होनाय जायो बे आइडिजोंहाय लगइन खालामनानै फार्स्टआव अपसन थायो बेनो जाबाय नोंथांमोननि BCDC थाबाय BCDC-निफ्राय दाना रेभिनिउ मोनसे गामि थायो बे गामियाव 10% हिसाबै खैजन फैदों हमना ला जास्ट बेबादिनो हमना ला 30 एबा 40 एबा हमना ला 20 बिदिल' मोनसे रेभिनिउ गामियाव फैदों आरो दा बेखौ माने कभार खालामजोबथारनांगौ जायो आरो मोनसे खोथाबो खुनु पार्टिनि खोथा गैया जेनाखि सार्भे खालामग्रा सेकार बे सेकारा गासैबो न'खराव बे हाउसआवल' हाबथारनांगोन आरो मैयाबो हाबदों आरो हाबथारनांगोन जुदि हाबाब्ला फिन खनसेबाव जेनाखि बे सेकार अके बे सार्भे खालामग्रा बाव थांफिनथारनांगोन थाङाबा जेबो अपसन गैया थांथारनांगोन 100% थांथारनांगोन जेसेबांनो थाङा बिनि रेकर्डआ ओंखारबाय थागोन बेखायनो बियो थांथारनानै सार्भे खालामथारनांगोन दा बेखायनो साननो नाङा जे नोंथांनाव हाबाखै होननानै लिस्ट दंबानो हाबगोन नाथाय लिस्ट गैयाबा हाबनाय नङा आरो बेल' जे माने लिस्ट थाबानो दायो न' मोनथारगोन बे एकदम नङा अके जेनाखि दायो डाउटफुल हाउस हल्ड दङ बिथांमोनावसो बे लिस्टआ फैदों होनजायो माने एसे सन्देह गोनां जेरै पाक्का न' थानाय गारि थानाय साख्रि मावनाय बा गुबुन सिगां MG एनरेगा स्किम मोनखानाय बा न' मोनखानाय बिथांमोनावसो माने फिन खनसेबाव थांग्रोनाय जादों आरो गोबां प्रेक्टिकेलि नुबाय जे खायसे साख्रि गोनांफोरनि लिस्टआबो दङमोन जुदि साख्रि दङबा 100% न'खौ मोना अके स' 100% बियो माने एक्सेप्ट जाया पर्टेलाव एबा बियो न'खौ मोननाय नङा आरो खायसे जब कार्डआव
गावनि नाम दङ बेनिफ्राय न'आ फिन खनसेबो गोदानाव गावनि नाम दङ अब्ला नैबे जब कार्डआव आधार लिंक जाखायो न' मोननाय रेकर्ड थाखायो बेबो मोननाय नङा दा बेनिफ्राय जायनाव थाङाखै नोंथांमोना मोनगोन ना मोना स' नोंथांमोनाबो मोनगोन नोंथांमोननि लिस्टआबो लासै लासै फैबाय थागोन माने सार्भेया जाबाय थागोन दा सार्भे खालामनाया 2026 आवसो मोनसे आइडि फैगोन दे आरो न'नि आइडि फैनानै गोजौ लेभेलनिफ्राय सेन्ट्रेलनिफ्राय आइडि हरनाय जागोन बे जाबाय ब्लक अफिसाव हरगोन बेनिफ्राय ब्लक अफिसनिफ्राय BCDC अफिसाव हरनानै नैबे BCDC आव मोनसे प्रायरिटि लिस्ट खालामगोन जेराव जाय बेनिफिसियारिया गोरिबथार एबा दुखियाथार न'आनो गैला बिथांमोनखौ फार्स्ट लिस्टआव सेंसन खालामनाय जागोन अके माने जायनि न'आ कन्डिशना गाज्रि माने प्रेक्टिकेलि खायसे खायसे न'आ ओरैबायदि गाज्रि माने थानो अपसनानो गैया होनजायो थ' बेखायनो माने बिथांमोनखौ फार्स्ट लिस्टआव गासैबो BCDC-खौनो बुंगोन कि माने जाहाथे प्रायरिटि लिस्ट खालामनानै हरो आरो दा बेनो न'आव जायनाव सार्भे थांदों नोंथांमोनाबो मोनथारगोन बे नङा आरो जायनाव थाङाखै बेबो मोनथारगोन बे नङा माखासे अफिसियेलि प्राइभासि थायो आं बेखौ फोरमायजोबला बाट नोंथांमोना टेनसन जानाखि माने नोंथांनाव हाबाय होननानै बेनो आरो गालांबाय बिदि गालांबाय पार्टि लाना गालांदों बिदि नङा नैबे जेनोखि सार्भे खालामग्रा नैबे सेकार्डआ थांथारनांगोन जेरैखि जाया पर्टेलाव ओंखारबाय थाखायो आरो बे पर्टेला अफिसियेलि हिसाब जाबाय थागोन नालाय सोर बेसेबां खालामना खालामाखै बेखायनो थांथारनांगौ जागोन आरो अके बेखिनियानो दा लास्टआव बेल' नोंनि जब कार्डजों अके जब कार्डजों आधार कार्डजों लिंक खालामथारनांगोन होमबासो रां हाबगोन नाथाय नैबे आधार कार्डआबो नोंनि एकाउन्ट नाम्बार बेंकजों लिंक थाथारनांगोन माने आधार सिडिं खालामथारनांगोन बेंकजोंहाय होमबासो जब कार्डआव नोंथांमोननि किस्तिया हाबगोन अके दा बेनो नोंथांमोननि थाखाय दानि लेटेस्ट आपडेट